बोथोरा बिराद खोमसिनो एकदमबारे स्रांआनो जानो रोंला एकदम गोसोम मा जाबावगोन हेलौ लोगोफोर आंनि मोगथां भइस इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ ओमफ्राय दा दिनै ब्लग लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय बिदि अखा बोथोराव मा खालामनानै थाबाय थानो बेखायनो आं नोंथांमोनजों एसे भिडिअ बानायनानै शेयार खालामनो लुबैनानै भिडिअखौ लाबोनाय जाबाय ओमफ्राय दा दिनैथ' फिसाजोनि एग्जाम सानब्रै 4 day जाबाय रानिं गाबोन जोबगोन ओमफ्राय ट्रेनाथ' सफैलायबाय 8:30 जाबाय दा फुंनि बेखायनो दा आङो ट्रेनलांनो ओंखारबाय रेडियानो जाबाय आरोखि उन्दुनो सिखारनाया माबा फैयो बेखायनो एसे माथाखौ एसे बोथोराथ' बिराद गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबाय अखा मोजां बांद्राय हागासिनो दङ निउसफोरनि बायदियावथ' बिराद गाज्रि जादों जोंनि ओनसोलाव अखा हानाया नायनोसै लोगोफोर बोथोरा मा खालामो ना स' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंब्ला माने जोबजासिम नायदों ओमफ्राय सोरबा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो सापर्ट खालामलायदो जाहाथे आं एग्जाम जोबनानै फैफिनलायबाय जोंहा दिनै एग्जाम जोबलायबाय दिनै सानब्रै ओमफ्राय गाबोन लास्ट दंबावो जिके दिनै मा दंमोनलाय दिनै मा दंमोनलाय हा ड्रयिं मा फैदों खोन्थालाय रायलायनानै मा फैदों साथा थाइजौ ओमफ्राय मिथिंगायारि सावगारि आखिनाय ओमफ्राय नों हाजोबदों हे खालारखौ मोजां होदों दा गाबोन मा दं गाबोन मा दं जिके गाबोन जोबसिगोन गाबोन जिके दं आरोना बोथोरा बोरैबा खोमसि बोरैबा गुमाय लेव ना मा होनो बिदिखौ बोथोरा बिराद गाज्रि दैबाना जालाबायथारबाय जेराव मेरावनो जोंना दिनै लास्ट एग्जामाव थांगासिनो जोंहा दिनै मा दंमोनलाय ओरैनो इरिसो मा दंमोनलाय दिनै जिके दिनै जोब्बाय दा दिनै 5 day एग्जाम सानबा जाबाय दिनैजों ओमफ्राय दा जोंनि एग्जामाव थांगासिनो अखा हादों स्कुल टाइम जाबाय मानसिफोराबो थांगासिनो बोथोराथ' बिराद गाज्रि जाहैबाय कारेन्टबो गैया आंनाबा गारियाव चार्ज होबाय थानायखायसो मानसिफोरना फनानो सुइस अफ जाबाय लोगोफोरना फनबाबो मोना लोगोफोरखौ दा खालि सुइस अफ गेटनि बाहेरायाव दा नेगासिनो फिसाजोआ एग्जामाव हाबबाय आं दा गेटनि बाहेरायाव नेगासिनो गार्जेनफ्राबो नेगासिनो दं वेटिं सिटआव नेगासिनो दा वेटिं सिटआव जिरायनानै गारि सिङाव नेगासिनो आरो दिनैनिफ्राय गथ'सिगोन आरो ना दोनबोनो एग्जाम अखायानो जा गाज्रि हाबायलै कारेन्टबो गैया बोथोराबो सोरांनो रोंला खोमसि मा खालामनो Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left.
off along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest, echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat, and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll... दिनैनिफ्राय गैला दा गथ'बाय दा दिनैनिफ्राय गथ'बाय दा आबैमोनाव थांगोन आलासि जानो आबैमोनाव गाबोन सोर आबैनाव सोर सासेनाव नानिमोननाव ना क'क्राझाराव क'क्राझारा दैबानासो लोमजोबनानै दङ क'क्राझारा गैया आबैमोना दैबाना लोमजोबनानै दं बैसिनावसो थांनो मोनगोन बैसिनाव आबै नानिमोननि आबैमोननाव नानिमोननि आबैयाबो लेंहरगासिनो काजलगावआव आयंनाव आलासि जाहैनोसै आंखौ लांफागोना लांफाया हा आंनि गारिजों थांखागोन दे होमबालाय जोंहा दिनै एग्जामा जोब्बाय ओमफ्राय न'फारसे थांफिनगासिनो ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनलायफिनगोन बाय बाय